Hello everyone, welcome back to the channel. This is the video creator. लोगोफोरजों नावनाय कलितापारानि सुबुं दंफैयो ओमफ्राय बिसना मोसौखौनो मोखौसो होनो ओमफ्राय दा नै माबाखौ तनिष्काखौ बामदों बिनानाव जायो नालाय खानायाबो एकदम दावथु खर' बायदि सिनजाबाय आजोना खानाया नै दा थख्लाख्ला मिसिनानो गैयामोन नालाय ओमफ्राय नै ससे मोजां सिनबाय आरो बेटारियानो थाया चार्जआनो गोलैगोन दै आलासि दंफैयो आरो दा फैबावगोन हरसिंगानि कलितापारानि सुबुङा नै सोर सोर दङ Hello lover, जानाव दादा फैदों दादा ना दिमु सुदारि Hello lover, दादा सुबुं फैदों दा आरो आब'जिबो फैबावगोन आरो ओरै गाबोन आरो सासेया आरो सासेया एखेबारे दुस्थ'आनो लाजाया ओइ गोलैगोन तनिष्काया बिदाजों बामजादों नै नै तनिष्काया मेंबाय ओइलाय लोगोफोर जोंहा दिनै चिकेन जागोन ना आब' सुफ्रियाबो फैगासिनो दंनो हरसिंगानिया ओमफ्राय नै सुबुं बर' दङ कलितापारानि मोख्लै फैनाय मैया हो मैया माला फैनाय होनना बुंनायानो मोख्लै फैनाय होनना बुङो बिसिना ओमफ्राय मोसौखौ मोखौसो होनना बुङो लोगोफोर नोंथांमोनाबो खर'नि खानायखौ बेबायदि खानजंजों खानोब्ला नोंथांमोननि खर'नि खानाया बेबायदि गुयो नामा बेबायदि गुयोबा गोबां टेनसन जायो नङा होमबा दा नोंथांमोना गोबां थाव इउज खालामबोबाय नाथाय नोंथांमोननि खानाय गुनाया एकदम गुगायाखै आरोना दा नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोननि थाखाय लाना फैदों नैबे नेचार चियरनि जंक तेल नोंथांमोना बेखौ बाहायोब्ला दैलि बाहायोब्ला नोंथांमोना खानाय गुनाय कपि डेन्ड्रफ आरो बेजों लोगोसे खानायाबो गोदान रोदोमफिननो हमगोन आरोना बे थावा जोबोद मोजां लोगोफोर नोंथांमोना बेखौ दैलि इउज खालामोब्ला नोंथांमोननि खानायाबो स्ट्रं मजबुत हेल्दी थागोन आरोना बेवहाय जेबो केमिकेल होननाय बुस्थुआनो गैया आरोना बेखौ गासिबो पियर एन्ड आयुर्वेदिकजोंसो बानायनाय नोंथांमोना नायनो हागोन आं दा बेखौ माने दैलि इउज खालामबाय थायो आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै आंनि खानायखौ माबायदि जाखो एकदम मजबुत जायो आरोना बेखौ फुनोबा नोंथांमोना बेखौ बाहायब्लानो जाबाय दा नोंथांमोना बेखौ बाहायोब्ला खानाय गुनायाबो गुगागोन आरो खानायाबो गोदान रोदोमबोनो हमगोन आरोना दा नोंथांमोना बेखौ सिख्लाफ्राबो बाहायनो हागोन सेंग्राफ्राबो बाहायनो हागोन आरोना जायफोरना खानाय गुनाय दङ दा बेखौ बायनो थाखाय नोंथांमोना कमेन्टआव लिंक मोनगोन आरो डिसक्रिपसनावबो लिंक होखानाय दङ नैबे किउआरखौ नोंथांमोना स्केन खालामनानै बेखौ अर्डार खालामब्लानो जाबाय आरोना साननै सानथामनि गेजेरावनो मोनफैयो नोंथांमोना बेखौ अर्डार खालामब्लानो जाबाय नै जोंना दाउआ नैबे दाउआ न'आव थायाना बेखौ दिनै लागायनोसै आरोना आसोलफोर लागायदो होननानै बेखौ लागायनो हमना र' दा फैगोन मालाय खारगोनसो बे दा दाउलाखौनो हख्लायनोसै दिनै दा जागोन ने तनिष्का दा हमगोन दाउखौ मोनबाय नै लोगोफोर दायो सिथारनोसै आलासि आरो फैबावगासिनो दङ हरसिंगानि गाबोनथ' मोनजाया बिस्थिबारसो सुबुंनो नैबे दाउला खेंगुरखौ जाहोगोन नैबे खेंगुरखौ ना तनिष्का माखौ जागोन माखौ जागोन नों नैबे गांखौल' जादे सिगायो कलितापारानि आलासिया माख्लै फैनाय होनग्राया
तनिष्का आलासि फैनानै दुगि जाथारदोंलै नै जोंनाव सुप्रियाबो मोनफैबाय ओमफ्राय सोर सोर फैदों तनिष्का तनिष्का जोंनाव सोर सोर फैदों दुगि जाथारदों तनिष्काया जोंहासो मै नायदों ने आब'मोना नुवाखैना मैखौ खोन्थादो वाट्सआप मा नायनाय ना ओमफ्राय मा नायनाय गाबदोंसो बियो मैखौ नुनानै तनिष्काया ब्लेक टाइगारबो दुस्ट' जखन ओंख्रिया फैसल' ओमफ्राय नै जिरा राइस दिनै ओंखामा बेलेग जोंना तनिष्कायालाय बा दिनै उन्दुनो ओंखारलायथाराखैलै तनिष्काया बिब' बिदा मोनफैनायखाय हो लकेल चिकेन लकेल दाउ मा सुबुङा गाज्रि जादों गाज्रि नै तनिष्कायासो सिगां मोनजाग्रोबायलै गोथाव नङा तनिष्का मा ओंख्रि हा ओंख्रिया खिथादो ओमफ्राय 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 नारें जागासिनो नै जोंना गाजनिया मा जाद देखे हाथ जौला खर' बायदिसिना मा ओंख्रि सुप्रिया बयलार लकेल दाउआनो बयलारसो जाबाय हायावसो नै जोंना